तो रायजोफोरनै लाबोलायबाय बिराद मोजां मोजां बाथ्रा राजनितिकनि एकदम माने फैया सानदोंमोन राजनितिकआव फैया सानदोंमोन अब्लाबो फैथारनांबायलै रायजोफोर माने गोसोआनो मानियाखिसै आरोखि ना एकदम निउस नायदोंमोन आङो नाना बाना गोदै गोखाल' नुलाबायथारजोब्बाय गोसोआनो थावरियाखिसै आं दाखालि नोंसोरखौ बुंदोंमोन माने राजनितिकनि आं भिडिअ लाबोले लेथा फेथा मोनो होननानै खिन्थु खुगा गोनां मानसिना गोसोआनो नाना बाना सानबाय लाबोनांगौ जालायबाय नै रायजोफोर फैलायबाय नै बेकग्राउन्डआ आंनिया नायखादोलाय बे जायगायावसो लाना फैलायबाय आं नोंथांमोनखौ ओरैबादि माने थान्दा कुल जायगा एक्सुवेलि रायजोफोर सोरनोबा थालिर फुलि नांगौबा लांफैनो हागोनलै गाज्रि नङा थालिर फुलिया बिराद मोजां सलिड जानानै दं नै आं देग्लाय फार्स्ट टाइममोन ओमफ्राय सेकेन्ड टाइमावसो साबसिन जायो जानायालाय सेकेन्ड टाइमाव माने लावसिनबो ओंखारो दोननो हायोब्ला आरो आं मैदेरनि जुनैनो बानाय मोनबाय अनेकनो दोननाय जानाय नंला आङो ओमफ्राय है हारसिंबा जायालै ओरै जारला जायोना माने ओरैबो थांथावा ओरैबो फैथावा जायो ओंखायनो प्रब्लेम मोनबाय आरो सोरबाफोर फुलि लाङोबा लांफैनो हागोन रायजोफोरनै एकदम गोजौखाबाय ओमफ्राय बिराद मोजां जादोंमोन आरोखि नै दान दोननोहाय थ' बाथ्रायाथ' बेनोमोन रायजोफोर आङो माने फंनैसो राजनितिकनि बाथ्रा लाना फैलायबायलै नोंथांमोननि गेजेराव नायद्लाबायनानै नुद्लाबायनानै गोदाव सोराव सानथारलायबाय गोसोखौ थ' रायजोफोर सानफ्रामबोनि बायदि गोथार गोसोजों बयखौबो खुलुमहरनाय थाबाय दै लोगोसे आंनि रिंहा बड' चेनेलाव आरो फिन खनसेबाव सानफ्रामबोनि बायदि बयखौबो माने मा होनो गोथार गोसोजों आरो बरायनानै लालायबाय बे रायजोफोर आङो थालिरावसो सोनारगोन थालिराव आराम सोनारनानै नोंथांमोनजों रायलायनोसै थ' चेनेलाव सोरबा गोदानब्ला अननानै प्लिज साबसक्राइब खालामना होदो नोंथाङा आंनि चेनेलाबो माने गोजौ लेभेलाव थांनो हानाय बायदि आरो लोगोसे बेल आइकनखौ थुनानै उनाव अलाव होनानै लादो जेन' सानफ्रामबोनि भिडिअखौ नोंथाङा फार्स्ट नुनाय बायदि थ' रायजोफोर भिडिअ लाबोनायनि मिनिङा बेनो माने ओरैबायदि जोंनाथ' माने जानो थांगासिनो दं नालाय माबायावनो जागोनदां नै 7 थारिख मा गोलैयो मंगलबार ना माला गोलैयोदां भटनि दामाखा जानानै दं गथनाया रायजोफोर ओरैबायदि नोंथांमोनहाबो नुखादों मा अबस्था जानानै दं जोंनि क'क्राझाराव धामाखा नाम्बार 1 क'क्राझार लक सभायाव थ' रायजोफोर खोथाया बेनो माने 5 बोसोर सोरबा राजनितिक लिडारनि गोसो सिङाव सैथो बाथ्रा थाखोमानायाबो माने नैबे 5 बोसोर जोबसि जेला इलेक्सन जायो अब्ला माने एकदम थल्ल' गजोबथारो बाथ्राफ्रानो माने सैथो बाथ्रा आरोखि नोंथांमोनहा नंखाय दासान माने बे जे राजनितिक लिडारफ्रा दा जे बाथ्राखौ लाना केम्पिं खालामगासिनो दं केम्पिंआव सोरखौबा रायनाय सोरखौबा दसि खालामनाय उमुक हेन थेन माने बेफोरो सैथो गोजा आरो बै समावहाय बिसोर बे खोथाखौ लाखोमाजोबदोंमोन जों पाब्लिकनो माने मोनथियामोन सिखोमायोमोन पाब्लिकनो खोन्थायामोन खिन्थु पाब्लिकआ बुजियो आरो नैबे राजनितिक समावनो माने लिडारफ्रा सैथो बाथ्राखौ बुङो सोरखौबा सोरबा दसि खालामनाय सोरखौबा माने बदनाम खालामनाय उमुकआ डेभेलप खालामाखै उमुकआ हेन मावाखै एक्सुवेलि सैथो गोजा बेफोर बाथ्राया माने बिसोर राजनितिकनि मानसिना बिसोरो ओरै बारलाय मोख्रा बुन्दानि बारलाय फिनजाब बारलाय ओरै थांलाय ना बिसोर माने फारनैबो राजनितिकनि सिंनि बाथ्राफोरखौ बिसोर मोनथिजोबोखाय माने बे बाथ्राखौनो लानानै बिसोरो नैबे राजनितिक समावहाय पाब्लिकफोरखौ बुरखायो आरो थ' रायजोफोर बेनो माने ओरैबादि घटना जागासिनो दं सोरबाया उपेन्द्रनाथ ब्रह्मनि खोथा लानानै सावरायो सोरबाया रन्जन दैमारिनि खोथा लानानै सावरायो सोरबाया 6 सिडिउलनि खोथा लानानै सावरायो सोरबाया BTCनि खोथा लानानै सावरायो थ' माने राजनितिक गेलेग्राफोरनो ओरैबायदि सुजुग ओरैबायदि माने जायगा ओरैबायदि लामा मोनबाय उपेन्द्रनाथ ब्रह्ममोननि खोथाखौ लानानै राजनितिक बाहायो रन्जन दैमारिमोनखौ राजनितिकआव लाबोयो राजनितिकनि टिमानो मोननैल'सै रायजोफोर माने ट्रफिकआनो मोननैल'सै 1 नाम्बार उपेन्द्रनाथ ब्रह्म 2 नाम्बार रन्जन दैमारि जोंनि रन्जन दैमारि सार जायहा माने दा जोबथेसालियाव दंगासिनो दं बिथांखौ लानानै अनेक राजनितिक गेलेदों उपेन्द्रनाथ ब्रह्मनि खोथाखौ लानानै माने बिराद राजनितिक गेलेदों पाब्लिकखौ माजों बुरखायबावनो माजों थगायबावनो नाथाय दिनैनि बेलायावलाय पाब्लिकआ मोनथिजोब्बाय अबे बाथ्राया राजनितिक अबे बाथ्राया माने
नंखाय अबे बाथ्राया सैथो आरो जों पाब्लिकआलाय अलरेडि मिथिखागौ जों सोर लिडारखौ लाबोगोन नङा होमब्ला थ' नोंथांमोनहाबो मिथिगौ बे बाथ्राखौ थ' रायजोफोर आङो भिडिअ क्लिप मोननैसो लानानै फैदों नोंथांमोननि गेजेराव आं नोंथांमोननो दा नोंथांमोनजों एसे सावरायखांबा आङो भिडिअ क्लिपखौ देखायना होगोन माने ओरैबायदि गोथौ गोथौ बाथ्रा बुंनाय गोथाव गोथाव बाथ्राया सैथोआनो आङो नायनानै मोजां मोनदों एक्सुवेलि ओमफ्राय बर' हारिनि थाखाय बाथ्राया सैथोआनो जेनेबा बेफोरबायदि बाथ्रानि अनगायै आरो माथो बाथ्रा दंबा बर' हारियावलाय बेनोसै बर' हारिनि बाथ्राया माने जाय बिथाङा बुंदों नोंथांमोना दा नुनो मोनगोन भिडिअ क्लिपखौ आं नोंथांमोननो दा देखायगोन थ' रायजोफोर भटआ खाथिथारसै एकदम जानो थांगासिनो दं नै मंगलबारावनो आंने भटनि माबा लायबावनांगौसो भट होगोननि रिसिप्ट मा होनो बेफोरखौ भट थालिका ना मा होनोथाय आंथ' जेबो मोनथिलायलाङा थ' कमेन्ट खालामदोब्रा रायजोफोर सोरनो होनांगौ नोंथांमोनहा सोरखौ डिसाइड खालामखो लिडारफोरखौ राजनितिक लिडारफोरखौ अबे पार्टिखौ माने डिसाइड खालामखो बेफोरखौ माने कमेन्ट खालामहरदो थाब-थाबनो नङाबाथ' नै गाबोन समफोरनिफ्रायथ' मिटिंबो गैला नोंदां ना दिनैनिफ्रायनो बन्द' जागोनथाय बेखौ हले बुंनो रोंला थ' रायजोफोर बेनो खोथाया माने जोंना उपेन्द्रनाथ ब्रह्मआ थैनानै थांबाय बेनि खोथाया माने बिस गोनांमोन दाम गोसामोन मैल'बानमोन दिनै मैल'बान दाम गोसा बिस गोनां खोथा बे बाथ्राफोरखौनो लानानै दिनै माखासे मानसिफ्रा माने पाब्लिकखौ बुरखायगासिनो दं पाप नांगोन माने जाय मानसिया माने दा रुंसारि जानानै थांबाय बर' जाथिनि जुनैनो उपेन्द्रनाथ ब्रह्म दिनै बिथाङानो बर' हारिखौ खौसे खालामनायाव माने आगान सुरजेनदोंमोन दिनै बिथांनि बयानो सोरबा दिपेन बर'नो सोरबा प्रमद बर'नो सोरबा हाग्रामानो सोरबा हेननो गासिबो माने मानसिफ्रा बिथांनि खोथाखौ माने बबेबा मोनसे कनफारेन्सआ उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामखौ गोसोखाङाब्ला थानो हाया नाथाय खामानिखौ उपेन्द्रनाथ ब्रह्मनि साननाय बायदि लुबैनाय बायदि खामानिखौ दिनैसिमाव बेसेबां मावदों नोंथांमोनहानो मिथिगौ थ' रायजोफोर बेनोसै माने सोरबा सोरबाथ' बुङोमोन आरो बुंदोंबो थांनाय 5 बोसोरनि सिगां बुंदोंमोन बिपिएफ सरकारा बेफोरबायदि खालामथारबाय गोदान सरकार लाबोनांसिगौ जेनेब्ला बयबो सालायहोनाय नांगौ बयखौबो मा रोखोम जायो नायनांगौ बे बाथ्राखौ आङो गोबां रायजो राजाफोरनिफ्राय माने खोनादोंमोनबो दिनैनि बेलायाव खिन्थु फैयै जोबनायनि लामायाव फैबाय नै लकसभा जानो थांगासिनो दं 7 थारिखआव आरो जोंना 25आव जाहैगोन नै 6 माससोल' 7 माससोल' माने गेप जायो नोंदां सरकार गोदान दानो थांगासिनो दं थ' दिनैहाय बयबो रायजो राजाफ्रा गासैनो जोंनि बड'लेण्ड हालामनि रायजो राजाफ्रा मोनथिबाय माने एक्सुवेलि बाथ्राया थिगानो रायजो राजाफ्रा माने भुलखौ बुङाखै माने मोनसेल' सरकार सालायबाय थायोब्ला पाब्लिकआबो बरिं जायो खामानि दामानिया हयथ' किबा जाने गोदान सरकार सालायोबा डेभेलप जानो हागौ बेफोरबायदि साननाय फैयोमोन नालाय थ' दिनैनि बेलायाव गासैबो मोनथिबाय दखा मोननायजों लोगोसे मोनथिबाय आं बे बाथ्राखौसो बुंगोन दखा मोननायजों लोगोसे मोनथिबाय आरो थ' बेनोसै रायजो राजाफोर आरो मोनसे फिर जे जाय माने राजनितिक जाय पार्टिखौ जोङो देरहाहोनांगौ आरो जाय पार्टिखौ देरहाहोयोब्ला माने जोंनि बिटिसि बड'लेण्ड हालामाव माने सुख सान्थिया डेभेलपमेन्टआ फैफिनगोन बेबायदिनो नोंनि सायाव आंनि सायाव जोंनि फिसा फिसौनि सायाव जोंनि इयुन फिउचारनि सायाव माने गोजोना फैफिनगोन थ' नोंथांमोनहाबो हास्थायदो आरो गोसोआव सानै हयै बिसार खालामनानै मोजां बिसार खालामनानै भटखौ होदो थ' रायजोफोर आङो गोबाव खालामा नोंथांमोनहा भिडिअखौ नायब्लानो बुजिजोबगोन भिडिअआव माने ओरैबायदि गोदै बाथ्रा बुंदों जोंनि हारिनि जुनै नोंथांमोनहा नायलां नोंथांमोनहा मिथिखागौ आरो हयथ' नुखाबायबो जानो हागौ नुब्लाबो आंनि चेनेलावबो नायना होदो रायजोफोर ओमफ्राय बेनो रायजोफोर नायनानै जुदि भिडिअखौ मोजां मोनबायब्ला लाइक खालामनानै गालांनो दाबाव रायजोफोर लोगोसे कमेन्ट खालाम माने दिनैसिमावबो आङो कमेन्टआव मोनाखै कमेन्टखौलाय गोबां मानसिया हरदों नाथाय बबे पार्टियाव होनांगौ बेखौबो नोंथांमोनहा नायनानै थाब नायनानै कमेन्ट खालामना हरदो माने एकदम नोंथांमोननि कमेन्ट बायदि आंबो होनो हानाय बायदि रायजोफोर बेनोमोन भिडिअआ नायलांबाय थादो आं भिडिअ क्लिपखौ होनोसै थ' जोबनायाव आं बेखौ खावलायबावबाय चेनेलाव जुदि सोरबा गोदानथारब्ला चेनेलखौ एकदम साबस्क्राइब खालामनानै होनो दाबाव नायना ओरैनो दागालां
UPPL आव थानानै माखासे समाज आरो हारिखौ सिबिनायाव माने गोबां हेंथा मोनदों आरो जों गोदो UPPL आव ओंखारनायनि मेन जाहोना जाहैबाय जोंहा बड'लेण्ड इस्यु दंमोन जों मेनलि आबसुखौ हेफाजाब होनानै ओंखारदोंमोन बिनि उनाव आबसुनि हेफाजाब होनायावनो UPPL पार्टिया जोनोम जादोंमोन जि उद्देश्यखौ लानानै जोङो सुक्ति खालामदोंमोन BTC बा BTR बै उद्देश्यआ फेलें जानायनि लामायाव फैगासिनो दं जोंनि जाथिया थांनाय थैनाया BJPनि आखायाव नङा जोंनि थांनाय थैनाय आखाया जोंनि बर' जाथिनि आखायावनो जोङो दिनै थांना लाखिनोबा दिनै जुदि जोङो बेहाय BTR ओनसोलाव जुदि थामोनथाखौ लानोबा जोङो मोनसे रिजनेलिज्म अर्थात जोंनि लकेलनि पार्टिसो जों सापर्ट होनांगोन बेहाय जोंहा UPPL दं BPF दं आङो डाइरेक्टलि दिनैनि दिनाव नोंथांमोननि गामियाव बुङाखै जे उमुगनो होथार होननानै किन्तु आङो दिनै जिहेतु BPFनि जानानै फोसावदिंनो फैदों आं दिनै BPFनो भट होनांगौ होननानै बुंगोन दा बाथ्राया जाहैबाय गाबोननि दिनाव छात्र सन्था दा एबसुनि दैदेनगिरि बिथांमोना जे गामि गामि दिनै बुंगासिनो दं BTR इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय जोङो देग्लाय BJPनो भट होनांगौ BTRनि खैथा दफाया इमप्लिमेन्ट जाखो एक नाम्बार प्रश्न अबे मोनसे दफाया दिनै BTR आव इमप्लिमेन्ट जाखो दिनै आं मोनसेबो आंनि मेगनाव नुवाखै रायजोफोर दिनै गुसुं भिडिअआ बेनोमोन बेखौनो लानानै फैदोंमोन नोंथांमोननो आं बे भिडिअखौ नोंथांमोननो शेयार खालामना होनाय जाबाय थ' जोबजासे नायनायनि थाखाय बयखौबो जोबोद धन्यबाद दोननाय थाबाय थ' बाय बाय थेंक इउ